खुलुमबाय रायजोफोर आंनि बे गोदान इउट्युब चेनेल नायग्रा साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोजों आं बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे गोदान इउट्युब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानै आङो मिजिंथिबाय। रायजोफोर आं बे समाव मोनसे आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। नंखाय बुंनायनिबो सिमा थायो। बे सिमाखौ नरेन्द्र मदि बिथाङा बारबाय। साननैसो सिगां अमित शाहया तेलेंगानायाव फैनानै मा बुंदों? बिथाङा बुंदों मदिनो भट हो, तेलेंगानाखौ नाम्बार 1 खालामगोन होननानै अमित शाह बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंदों। नोंथांमोना बिथांनि बुंनाय सुंद' भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लाग्रोदो। मोदी जी के नेतृत्व में 10 सीट दे दीजिए, हम तेलंगाना को देश का नंबर 1 राज्य बनाएंगे। नंबर 1 रायजोफोर नोंथांमोना अमित शाह बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ नायनानै मिथिखाबाय नङा होमबा? बिनि सानथामनि उनाव नरेन्द्र मदि बिथाङा उड़िष्याव फैनानै रायजो राजाफोरनि सिगाङाव मा बुंदों? बिथाङा बुंदों आंनो भट हो, आं उड़िष्याखौ नाम्बार 1 स्टेट बानायगोन होननानै नरेन्द्र मदि बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंदों। नोंथांमोना बिथांनि बुंनाय सुंद' भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लादो। 5 साल में ये मोदी की गारंटी है, उड़ीसा को हम नंबर 1 बना देंगे। रायजोफोर नोंथांमोना नरेन्द्र मदि बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ नायनानै मिथिखाबाय नङा होमबा? आरो बिनि उनाव नरेन्द्र मदि बिथाङा कर्नाटकआव थांनानै मा बुंहैदों? आंनो भट हो, आं कर्नाटकखौ हादोरनि गेजेराव नाम्बार 1 बानायगोन, आं नाम्बार 1 होननानै नरेन्द्र मदि बिथाङा कर्नाटकआव थांनानै बुंहैदों। नोंथांमोना बिथांनि बुंनाय सुंद' भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लाबावदो। कर्नाटका को पूरे देश का नंबर 1 राज्य बनाने का रायजोफोर दानिया फैदो नोंथांमोना मदिनि मुसलमान मंगल सत्रनि भाषणखौ नोंथांमोना गोसोआव दङ ना? देश की संपत्ति पर पहला अधिकार मुसलमानों का। आरो बिनि उनाव नरेन्द्र मदि बिथाङा मा बुंलायखो? आं हिंदू मुसलमान मालाबाबो खालामनो होआ। जिस दिन हिंदू मुसलमान करूंगा ना, उस दिन मैं सार्वजनिक जीवन में रहने योग्य नहीं रहूंगा और मैं हिंदू मुसलमान नहीं करूंगा। ये मेरा संकल्प है। रायजोफोर नोंथांमोना नरेन्द्र मदि बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ नायनानै मिथिखाबाय नङा होमबा? बिनिफ्रायनो जों मिथि मोनो रायजो राजाफोरखौ बिथांमोना जाम्बा खालामगासिनो दङ। रायजो राजाफोरखौ बिथांमोना थगायदों, रायजो राजाफोरखौ बिथांमोना जाम्बा खालामदों। नाथाय आथिखालनि रायजो राजाफोरा गोदोनि बायदि जाम्बा नंला। सोरबा सासे दैदेनगिरिनिख्रुइ रायजो राजाफ्रासो बांसिन रोंगौसिन जाबाय। बेखौ बिथांमोना गोसोआव लानाया गाहाम नङा होमबा रायजोफोर? खनबेसे थगायजानो, खनबेसे बेबेकुफ खालामजानो? रायजोफोर आंनि दिनैनि भिडिअआव बेखिनियानोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै नोंथांनि गोसोआव मा साननाय सोमजिदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायनो दाबाव। आरो जेसेबां हायो नोंथांमोना बे आंनि गोदान चेनेलखौ लाइक आरो शेयार खालामनानै होनो दाबाव। अन्नानै नोंथांमोना आंनि बे गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानै आङो मिजिंथिबाय। रायजोफोर एसेनोसै। जय बर' हारिनि।